Btr सरकनि बानजायनायाव ब्रैथि मागो दमासि फोरबो फालिनाया मैया जोबनानै थांबाय। चिरां जिल्ला खाख्रागाव राबाफारानि बुमेश्वर इको टुरिज्म पिकनिक स्पटआव साननैनि हाबाफारिजों बिटिआरनि ब्रैथि मागो दमासि फोरबो फालिथाय खुंफुंनाया मैया जोबबाय। नंगौ, गुबुन गुबुन बोसोरफोराव फालिबोनाय बायदिनो देग्लायबो 2025 मायथाइनि जानुवारिनि 19 आरो 20 अक्ट'खालि बिटिआर सरकनि बानजायनायाव ब्रैथि मागो दमासि फोरबोखौ खुंफुंदोंमोन आरो बेनिनो थांनाय मैया जोबथा सानमोन। बे जोबथा साननि हाबाफारियाव हाजो गाखोनाय, दिरुं बोनाय आरो थालिर गाखोनाय बादायलायनायजों लोगोसे दोरोङारि संनाय खावनाय बादायनाय हाबाफारिखौबो लानाय जादोंमोन। बे संनाय खावनाय बादायलायनायावनो बर'नि गोबां जाग्रा आदार एबा जिआइटेक मोननो हानाय ओंख्रिफोरखौ संदों, जेरै थास' बिसंजों नाफामजों अनला दाउ, साम' सबाय, नारजि अमा आरो गोबां बायदि बायदि। लोगोसे ब्रैथि मागो दमासि फोरबोखौ खुंबोजेननायनिफ्रायनो बे संनाय खावनाय बादायलायनायाव बर'नि दोरोङारि ओंख्रिफोरखौ संनो मोननानै बाहागो लानाय आइजोफोरा गोजोननायखौ फोरमायो आरो फैबाय थानाय बोसोरफोरावबो बेबादिनो बाहागो लालांबाय थागोन होननानैबो बुंथिदों बे हाबाफारियाव बाहागो लानाय आइजोफोरा। बिराद मोजां मोनदों, गोसोखौ एकदम हाइलाइट मोनदों, जाहाथे आङो जे जिआइटेकनि मोननाय जेनेबा ओंख्रिफोरखौ संनो हानानै देरहासार जानो हानायनि आं बिराद रोजा रोजा गावखौनो देरगाखांनाय मोनदों आरो आं गोजौआव एकदम जौगासारनाय बायदि मोनदों आरो आं। मा ओंख्रि सङामोन? जोङो संनाया थास' बिसंजों नाफाम, अनलाजों दाउजों, साम'जों सबायजों, नारजिजों अमाजों बेखौ संनाय हानाय जादों आरो जोङो। उनफोराव बेफोरबायदि नाजानो माने जोङो जेनेबा देहाफ्रा जेबो उसुबिदा जायाबा जोङो नाजाबाय थानो हागोन आरो नाजानायाव थागोन आरो। सिगांनि समाव बादायदोंना बादायाखै? सिगाङावबो जोङो बादायदों, एखमबा जोङो थार्डआव थांदों, एखमबा जों सेकेन्डआव थांदों आरो देग्लाय जोङो फार्स्टआव थांनो हाबाय आरो। खननै जाबाय जोङो नैबे दमासि फोरबो फालिनायाव देरहासार जानो हानाया, फार्स्टआव थांनाया खननै जाबाय आरो दाजों दाजों खननै जाबाय। औ, खेबसे थार्डआव थांदों, ओमफ्राय फार्स्टआव दाजों खननै जाबाय आरो जोङो देरहासार जानो हानाया। उननि समावहाय माबोरै खालामलांनो नाजाबावगोन? उननि समाव जोङो इसोरा अनोबा जोङो बेबायदि जुदि जोङो बादायलायनाय संनाय खावनाय मोनोबा जोङो बाहाय बादायलायनो जोङो नाजाबावगोन आरो इसोरनि अननायाव। माबायदि मोनदों? खुलुमबाय बिटिआरनिसिम। माने बाहागो लानानै मोजांखौनो मोनदों। माने जोङो देग्लाय बोसोरावल' नङा आरो जोंनि बादायनाया जेसेबां प्रथमनिफ्रायनो माने जोङो मेला बेखौ खुंजेननायनिफ्रायनो बोसोरब्रै जाबाय दिनैसिम। बे बोसोरब्रैयावबो जों बादायबोबाय थादों, ओंखाम संनाय बाहागो लाबोबाय थादों, बेयाव खेबफ्रोमावबो जोङो देरहाबोबाय थानो हादों आरो दिनैबो नै जोङो सेकेन्डआव थांनाय जाहैबाय आरो मोजांखौनो मोनदों। आरो सोंनायबो जादों नङा होमबा? जोंनिया नाफामफोराहाय मोनसे गोबांथार आयदाफोरा मोनदों नङा होमबा? देग्लाय सेकेन्डआव थांबाय, एसे जोंनि माने फार्स्टआव आसा खालामदोंमोन जोङो, खिन्थु फार्स्टआव जानो हायासै, थेवबो जोङो सेकेन्डआव गोजोननाय थाबाय आरो माने दस्रायाबो जानांगोन नालाय जेबो मोनासै आरो मोजांखौ मोनबाय आरो सेकेन्डआवबाबो। नाजानाया थाबाय थागोन। नोंथांमोननि थांनाय फैनायनि थाखाय जों गोबांथार हायाखैब्लाबो